बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ ULB आफादनि हेंथायै पुलिसनि गोख्रों संदाननाय। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दैसुमबारि गामि ओनसोलनिफ्राय बर'नि गोदानै हाथियार दैग्रा आफाद ULB दोलोनि चिरां जिल्लानि कामान्डार रैरुब मोसाहारि उरुफे रिंखां मोसाहारि मुंनि सासे सुबुंखौ मैया चिरां पुलिसआ हमो। चिरां जिल्ला पुलिस खुंथायनि SP प्रानजित बराया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनाय बादिब्ला पुलिसनि सोंनाय फिननायाव ULBनि कामान्डार होनना गावनो सिमान जादों रिंखां मोसाहारिया। रिंखां मोसाहारिनिफ्राय जेबो गावग्रा आरो बेरफ्रुग्रा आइजेंफोरखौ मोननाय जायाखै होननाबो बुंथिबावो। हमजानाय ULBनि कामान्डारनि हेंथायै केस जाबसिननाय जायो आरो दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 18 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझाराव नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि नखराव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिनि आगान। फैला बिथाङा दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे मोनसे बाखनायथाव बिबानखौ लायो। नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि उन्दै गथ'खौ 12 थाखोसिम फरायनाय बिबानखौ मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला बिथाङा लायो। नंखाय इनकाउन्टाराव पुलिसनि आखायाव जिउ गोमानांनाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारिनि नखरनो सरखारि साख्रिजों लोगोसे सारादु खुंनो थाखाय बिटिआर सरखारनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होनायनि थांखि बादियै मैया जनक कुमार ब्रह्मनि नखरनो 1 लाख रांखौ गथायनायनि उनाव दिनै जोंसार मोसाहारिनि नखरनो 1 लाख रांखौ गथायनानै होयो। बयजोंबो मिथिजानाय साहस गोनां इउटिउबार बि बयस बिथाङा मैया क'क्राझाराव नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न'आव आगान होफैनानै नखरसेयाव 20,000 राङै अनसुंथाइ होयो। अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथाङा आरोबाव मोनसे बाखनायथाव बिबानखौ लायो। जोंसार मोसाहारिनि उन्दै गथ'आ जेब्लासिम फरायसालियाव हाबो बिनिफ्राय लानानै 5 बोसोरसिम बोसोराव 50,000 रां बे गथ'नि फरायनायनि मुङाव होगोन होनना बि बयसआ खोथा होयो। गोदानै हाथियार दैग्रा आफाद ULB जों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय 10 सुबुंफोरखौ हमनो हायो। क'क्राझार जिल्ला SPनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTADनि IGP LR बिष्णया फोरमायो दि थांनाय साननैसो सिगां जोनोम जानाय हाथियार दैग्रा आफाद ULBनि 10 सोद्रोमाफोरखौ पुलिसआ संदाननानै क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लायाव हमनो हायो होनना बुंथियो। हमनो हानाय ULBनि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्लानि सादाइन, चिरां जिल्लानि रिंखां बसुमतारी आरो बाक्सा जिल्लानि दानसोरां बसुमतारी होनना LR बिष्णया बुंथियो। बिटिआर ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' क'क्राझाराव थानाय HPT TV सेन्टारा बन्द जानायनि लामायाव मिरु सरकारनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं बिफाना दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय LPT आरो HPT TV सेन्टारखौ बन्द खालामनो नटिस फोसावनायनि उनाव क'क्राझार जिल्लानि भटगावआव थानाय 10 किल'वाट HPT TV सेन्टारखौबो 2022 मार्चआव बन्द खालामनायनि फोसावलाइ फोसावदों। मख'नो गोनांदि मोनसे समाव मिरुनि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बर'फोरनि आर'नाइ एक्सप्रेस रेलगारिजों लोगोसे क'क्राझारनि दूरदर्शन केन्द्रखौ फोजौखांगोन होनना खोथा होनायनि उनाव दिनै BTC ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' TV सेन्टारखौ बन्द खालामनो फोसावनायखौ नुनो मोन्दों। मैया 23 सेप्तेम्बर खालारखालि दरं जिल्ला शिबबासाराव पुलिस आरो सोमावसारगिरिनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बे समावनो गुलि नांजानाय सुबुंनि सायाव बिजय बनिया मुंनि सासे फट'ग्राफारा बारसिननानै गाग्लोबनाय भिडिअ'आ भाइराल जायो। बे भिडिअ'आ भाइराल जानायनि उनाव दावराव दावसि सोमजिदोंमोन। गिबि मन्थ्रिनि बिथोननि उनाव फट'ग्राफार बिजय बनियाखौ हमो आरो दायो बिथाङा CIDनि आवथायाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।